हेलो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्ट फुल नायबानो जाबाय। दिनै प्रमद बर'नि सायाव नोंथांमोनजों सावरायगोन। प्रमद बर'आ दिनैसिम दासिम जोंनि बर' रायजो राजाफोरखौ मा थगायबोखो बेखौ आं नोंथांमोननो दिनै खिन्थागोन। से नाम्बाराव रायजो राजाफोर बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ नांला होननानै दिल्लीयाव फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ सल्युसन साइनिं खालामनानै थगायबाय। नै नाम्बाराव एनडिपिफोरखौ थगायबाय। पिस एग्रिमेन्टनि नामाव रायजो राजाफोर दिनै जेबो गैया। पिस एग्रिमेन्ट जादोंलायनो दिनै माबा फाउन्डार अफ एनडिपि रन्जन दैमारिया गवा, एनडिपिनि समयसाया जोबा, बेनो जाहैबाय प्रमद बर'नि सान्थि सुक्ति। 3 नाम्बाराव जाहैबाय बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै बर' रायजो राजाखौ थगायनाय। इमप्लिमेन्ट जाजोबाबालायनो गावहा सुइसाइड खालामनानै थैगोन। थैथोंसै बेयो प्रमद बर'आ सुइसाइड खालामनानै। रायजो राजाफोर 5 बोसोर जानोसै गैला, नै साननै सानथामल'सै, जानुवारि सौफैसै। रायजो राजाफोर 2025 सौफैबाय, नै बारा गोबाव गैला, साननैल'सै सानथामल'सै 2025 जानो। माब्ला इमप्लिमेन्ट खालामगोन? क्राइटेरिया दङ होननानै प्रमद बर'आ आन्दालन खालामबोबाय, बेबो गैया। थाङै थुङैनो फैनानै बिटिआर एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव क्राइटेरियानि गोनांथि दं जाबाय। जेब्ला हाग्रामा सारा बिटिसिनि चिफमोन, बे टाइमाव प्रमद बर'आ आबसुनि प्रेसिडेन्टशिपआव दंमोन। खम राजा लामा होबथादों, प्रमद बर'आ खम गाबदों, होस्रि खावदों, धरना होदों। ओरै 50-50 ओरै 50-50 हाख्लानानै डिभाइड आसाम 50-50 बुंबोनाया दिनै मा जाखो? दिनै बिटिआर एग्रिमेन्ट खालामखांनाय लोगो लोगोनो प्रमद बर'नि खुगानिफ्राय ओंखारबाय बड'लेण्ड सेपारेट स्टेट जानायनि खुनु बिथांखि गैयानो। होमबा प्रमद बर'आ रायजो राजाफोरखौ मानो थगायखो? जुदि बड'लेण्ड सेपारेट स्टेट जुदि सोरजिनो हायामोनब्ला बुंनानै जेबो लाब गैयामोन। बेबायदि कमिटमेन्ट होनो नाङामोन। नोंथांमोनाबो खोनाखादों जोंनि रायजो राजाफ्रा बड'लेण्ड मोनागौमानि जायागौमानि सोमावसारबाय थागोन होनना बुंदों। दिनै नुबाय दा प्रमद बर'आ मा थगायखो जोंनि रायजो राजाफोरखौ। ओंखायनो रायजोफ्रा सांग्रां जानांगौ। गामिनि गावबुराबो जाया, एमसिएलए इएम जाया, व्हाट एभार लाइक डेट जेबो जाया होननानै बिथाङा बुंदोंमोन। हाग्रामा महिलारि बिथांनि गाज्रिखौ मोनखांनाय लोगो लोगो दिनै प्रमद बर'आ जेरैबायदि कमिटमेन्ट होदोंमोन, प्रतिश्रुति होदोंमोन इलेक्सन टाइमाव, इलेक्सन केम्पिं टाइमाव, दिनैसिमबो प्रमद बर'आ रायजो राजाफोरनो, गोरिब गुन्द्राफोरनो जेरैबायदि कमिटमेन्ट होदों मावफुंनो हायाखै। बिनि फिन जाथायखौ 2025नि जि जानो गोनां बिसायख'थि, बावसो प्रमद बर'आ रिजाल्टखौ मोनगोन। आरो प्रमद बर'आ साननो हागौ जे रायजो राजाया दिनैसिमबो जोंजोंनो दङ, जों रायजो राजानि ओरैबायदि खामानि मावबाय, ओरैबायदि खामानि मावबाय। न' डन्ट थिंक लाइक डेट, नेभार। बर' जाथिनि सिमांखौ दंस' खालामबाय, एनडिपिनि सिमांखौ दंस' खालामबाय, बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै बर' जाथिनो मोननांगौ गोजामसिन दाबि आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट बेखौबो थगायबाय। बिनिफ्राय दुखुनांथावसिन जेबो गैया रायजो राजाफोर। ओंखायनो नोंथांमोना बयबो सांग्रां जा। प्रमद बर' बायदि थगायसुला बर' रायजो राजाफोरखौ थगायनानै बिटिसिनि चिफ जाग्रा रावबो बेबायदि दैदेनगिरि गैया। आरो बड'लेण्ड नाङा होननानै दिल्लीयाव लिरनानै गारबोग्रासो प्रमदआ। बड'लेण्ड मोनोमोनब्ला दिनैनि डेटआव जोंनि बर' रायजो राजाफ्रा बेबायदि जानांनाय नङामोन। हिउज डेभेलप जागौमोन, रायजो राजाफोर गोबां अपरचुनिटिस खाबु मोनगौमोन। लाइमोनफ्रा, इयुथ्सफ्रा दिनै बेखार जेंनायानो जोबाखै। पावाराव फैनाय लोगो लोगोनो बेखार जेंनाखौ सुस्रांगोननो, इयुथ्सफोरनि समयसाखौ समाधान खालामगोन होननानै बुंदोंमोन। एभ्रि फेमिलि मेम्बार्स साख्रि होगोन होननानै बुंदोंमोन। बोरो साख्रिया? गासिबो थगायजोबनाय। ओंखायनो फैबाय थानाय समाव जोंनि रायजो राजाफ्रा सांग्रां जानांगौ। हाग्रामाया जाहैबाय बर' जाथिनि सासे हिर'। मानि थाखाय हिर'? बिथांनि नाजानायाव उइथिन 17 इयार्सआव जेरैबायदि हिउजलि डेभेलप जादों, बेखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा नुदों, खोनादों, मेगनजों नुदों। बेखौ बुंनानै फोजोबनो हाया। नाथाय प्रमद बर'आ रायजो राजानि उन्नयननि खामानि मावगोन होननानै बुंनाय आरो मावनोसो आङो दैदेनगिरि जादों होननानै बुंदों। दिनै दैदेनगिरि जाखांनायनि उनाव मानो बावगारलांजोबखो? मोनफ्रोमबो गामि गामि टिभि सेन्टार बानायगोननो, माबा माबि बानायगोन होननाया दिनै फोरो गासिबो थगायजोबनाय। ओंखायनो जोबथारनायाव आं रायजोखौ आपिल खालामो, नोंथांमोना बयबो सांग्रां जानाया मोजां लोगोफोर। थेंक इउ।